खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 8 सेप्तेम्बर 2020 मंगलबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिटिआरनि बायजोआव थानाय गासै मोन 27टा जिल्लाफोरनि मोनफ्रोमबो दखरायाव 1 घन्टा सोमावसारनाय हाबाफारिया मैयाहाय जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारियाव BKWSC एबा बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो दाफुंनो थाखाय दाबि खालामदों। आसा खालामो जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा थाबैनो बे अट'नमास काउन्सिलखौ मोनफुंनो हाथों होननानै। लोगोसे चाइना आरो इन्डिया हादोरनि सोलिबाय थानाय बर्डारनि इस्युखौ लानानै सावरायलायनो थाखाय इन्डियानि फरेन मिनिस्टार आरो चाइनानि फरेन मिनिस्टारजों 10 सेप्तेम्बर खालि रासियानि मास्क'आव लोगो हमलायगोन होननानै बुंदों। गुबुन फारसेथिं अरुणाचल प्रदेशनि 5 मैहुर खालामग्राफोरखौ चाइना हादोरा खावनानै लाङाखै होननानै चाइना हादोरनि फरेन मिनिस्ट्रिया मैयाहाय टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावनानै होदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय महाराष्ट्र सरकारजों कंगना रानौतजों बाथ्रा दान्थेलायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। मैयाहाय मुम्बाइनि BMCआ कंगना रानौतनि अफिसाव थांनानै नंखाय दायावनो रेभेन्स लानो थाखाय माखासे सोंथि सोंहैदों होनना ITआ फोरमायदों। BMC माने ब्रिहा मुम्बाइ मिउनिसिपेल कर्परेसन, माने बिसोरहा मोनसे कर्परेसननि अफिस दं। बिसोरो माखासे अफिसाव थांनानै नायबिजिरहैयो। दा बेखौ मुम्बाइ गभर्नमेन्टआ मैयाहाय दैथायहरदों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे उदालगुरि जिल्लानि भुटान बर्डार हाथिगर टि स्टेट ओनसोलाव मासे 45 सान जानाय मैदेर फिसाखौ मैयाहाय थैनानै थानाय मोन्दों। जोंनि बे आसामाव बे दानाव गोबां मैदेरफ्रा थैगासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय AAPSU एबा अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्ट इउनियनआ गावसोरनि रायजोनि 5 मैहुर खालामग्राफोरखौ मोजाङै मोजां गाव गावनि न'खराव हगार हरनो थाखाय मैयाहाय गोख्रों दाबि खालामदों। नाथाय चाइना हादोरा बुंनाय बायदिब्ला बैसोर मैहुर खालामग्राफोरखौ चाइना हादोरा खावाखै होननानै बुंदों। नाथाय चाइना हादोरखौ जोङो फोथायनो हाया। 1% जोङो चाइना हादोरखौ फोथायनो हाया। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय मुम्बाइआव आरोबाव बांग्रिं फैबावदों। बांग्रिंनि खारथाया जाहैबाय 3.5। बे जाथायाव रावबो थैयासै। लोगोसे EDआ मैयाहाय सन्दा कसारनि फिसाय दीपक कसारखौ फैसा जाख्ल'नायनि थाखाय एरेस्ट खालामनाय जाबाय। सन्दा कसारा जाबाय ICICI बेंकनि एक्स CEO। दीपक कसारा ICICI बेंकनि भिडिअकन लननि सायाव रां जाख्ल'नायनि थाखाय EDआ मैयाहाय एरेस्ट खालामदों होननानै फोसावनाय जादों। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय दीपक कसार। गुबुन खौराङा जाबाय कानाडा सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्ट्रिस रागिनी दैवेदी बिथांखौ ड्राग्सनि दायाव एरेस्ट खालामनाय जाबाय। आरो दा बे केसखौ बेंगालुरु सेन्ट्रेल क्राइम ब्रान्चआ लानाय जाबाय। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय रागिनी दैवेदी एक्ट्रिस। बिथाङा जाहैबाय कानाडा सावथुननि मुंदांखा सासे एक्ट्रिस। बेखौ मैयाहाय एरेस्ट खालामनाय जाबाय ड्राग्सनि दायाव। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय ताजमहल आग्रा फर्टखौ 21 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिफिननाय जासिगोन। नाथाय बेरायग्राफोरनि थाखायल' आरो माखासे रुलफोरखौ मानिथारनांगोन होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, हागौबा शेयारबो खालाम। नोंथांमोना शेयार खालामोबा आं जोबोर गोजोननाय मोनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।